खुलुमबाय स्टुडियोआव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दं रासियानि गाग्लोबनायाव भारतनि सासे फरायसानि जिउ खहा नवीन सेकाराफा मुंनि सासे फरायसाया जिउ गोमादों होनना मिनिस्ट्री अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ फोरमायदों फैगौ सानथामनि गेजेराव गं 26 फ्लाइटनि हेफाजाबाव भारतारिफोरखौ इउक्रेननिफ्राय लाबोजोबगोन होनना मिनिस्ट्री अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ मैया फोरमायदों रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दिनै नैथि खेब सावरायलायनो थांखि लादों आर्म फोर्स स्पेशल पावर एक्टखौ आसामाव 6 दान बारायबावनाय जाबाय आसामनि सा 160 सुबुं एबा फरायसाफ्रा इउक्रेनाव दंमोन बेनि गेजेराव सा 28 भारतआव सौफैबाय होनना आसाम सरकारा फोरमायदों आमेरिकायाव रासियानि गासैबो बिरखं जाहाजफोरखौ बन्द खालामनाय जाबाय मिजोरामाव म्यानमारनि सा 24,000 नोगोरारिफोरा आश्रय लानानै दं बे बाथ्राखौ फोरमायदों मिजोरामनि गिबि मन्थ्रि जरामथांगाया दुलाराय बड' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखन्थाया गाबोन 3 मार्चनिफ्राय कार्बि आंलंनि हाजोआरि फोथाराव सानथामनि हाबाफारिजों जागोन दिनै बड'लेण्ड दाबिनाय सान 2 मार्चखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बड'लेण्ड दाबिनाय सान महरै फालिबोदों तामुलपुर जिल्ला गरेस्वरनि सासे फरायसाया दाबो इउक्रेनाव थाबथानानै दं